हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअनि आपडेट्स लानानै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर ग्लेमार मिउजिक प्रडाक्शन यूट्यूब चेनेलाव बावैसो गोदान मोनसे बड' मिउजिक रिलिज जानानै थांबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाबाय नों गैयाब्ला। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे रीना बसुमतारी बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों कैलाश बर' बिथां आरो उषारानी ब्रह्म बिथांमोना। मिउजिकखौ होदों बिप्लब साहारिया, कम्प'जिशनखौ खालामदों कैलाश बर' बिथाङानो, मिक्स मास्टारिंखौ खालामदों जिद महान्ता, लिरिक्सआ जाहैबाय सिमांसा बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्शनखौ होदों कैलाश बर' आरो अंशु ब्रह्म बिथांमोना। DOPखौ होदों अंशु ब्रह्म आरो करिय'ग्राफखौ खालामदों मुनाफ बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे मिउजिक भिडिअखौ नायाखैब्ला आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन, नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय आरो सोर नायखांखो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनदों। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।